दिनैहाय बहाय आङो बाहागो लाफैनाय बिनि बिसयै आं फंनैसो बुंनो थाखाय आङो आखायाव लानाय जायो। थारैनो नंगौ दिनै नोंथांमोना आंखौ सोंदों जे नोंथाङा एथ'दिन धरि BPF राजनितिक दोलोआव थानानै दिनै हरखाबै मानो UPPL दोलो राजनितिक दोलोआव बेबादि जयेन जाफैखो। आंनि फोरमायनांगौआ बेनो आंनि गोसोनि जि साननाय आं बेखौ दिनै फोरमायनो थाखाय आङो आवगायदों। थारैनो जों मानसि हिसाबै सुबुं माहारि हिसाबै जोङो जेरैबायदि जोङो थांनानै थायो बेबादिनो बहाय बिसेसकै बांसिनैनो बुंनो थाङोब्ला इसोरनि माखासे महिमानि गेजेरजों दैदेन होजानाय होननानै जोङो बेखौ गोसोआव गनायनानै लानो गोनां जानानै फैयो। थिग बेबादिनो आङो फैयै फैयै जेरैबायदि BPF राजनितिक दोलोआव आङो जिखिनि हायो उदाया सुदायाब्लाबो जाबा दा जाब्लाबो आं जेरै मावबोदोंमोन। नाथाय बिनि उनावहाय गोबां काहानिफोर जानानै थांबाय। दिनै आं बे काहानिफोरखौ आङो आसलथे एफा गोलावै आं फोरमायनो लुबैया। एक्सुवेलि आङो BPF राजनितिक दोलोआव जेरैबायदि वार्कार हिसाबै मावबोखांनायनि उनाव साबसिन होननानैसो आङो कामना खालामो आरो दा बे मोनसे। अब्ला नायनि UPPL राजनितिक दोलोनि जिथुनाखि आदर्श जेनाखि जेरैबायदि खामानि मावनो थाखाय आगान सुरदों जानो हागौ बे बोसोरथाम बोसोरब्रैयाव बिथांमोना जेरैबायदि जानांगौ बे रोखोमखौ जे हाजोबद्रायथारगोन बेबो नङा। लासै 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 मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना मावनो थाखाय जेखौ आखायाव लागासिनो दं निस्सय मावलांगोन मोजां रोखोमनि मावलांगोन आरो रायजो राजाफोरनि सन्तुष्ट जिथुनाखि गोनांथि गांनाय उखैनाय बेयो लासै लासैनो पुरन जालांगोन। बे पार्टिनि UPPL पार्टिनि सरकारा जुदि थारैनो आरोबाव मोजां समखौ रायजो सालायनाय समखौ मोनबावोब्ला निस्सय आवगायलांनो हागोन होननानै आंहा दृढ़ बिसास आरो फोथायनाय दङ। 2025नि जा इलेक्सन बेयाव BPF दोलोआ देरहासारनानै BTC सरकार दाफिनगोन होननानै बुङो। दा बे बिथिङाव नोंथाङा BPF दोलोआव थाङालासिनो UPPL दोलोआव माबोरै जयेन जाखो? दा गोबां बेबादिनो बुङो राजनितिक दोलो हिसाबै नंगौ बयबो राजनितिक दोलोआनो गावबागाव दोलोखौ गोख्रोङै लाखिनो थाखाय बयबो मत बिनिमयखौ होलायो मतामतखौ होलायो। सम बोथोरा नाथाय नोंनि साननाय बादि नोंनि बुंनाय बादि जानो हागौ बे समा मोजां समा सफैयाबो जानो हागौ। दा बै समा जेला बै समा सफैगोन अब्ला जों बुजिनो हागोन जे गमामा BPF राजनितिक दोलोआनो देरहागोन बा बिसोरनो सरकार दानो हागोन। जानो हागौ बै समनि बाथ्रा खिन्थु नैबे समाव आं नुनो मोनदों नैबे समाव आं बे समाव आङो एसे अबजार्भ खालामनानै मोननो हादों माखासे गोबां माने जिखिनि दङमोन फुराना BPFनि वार्कारफोर दिनै फारि फारि दिनैहाय माने UPPL राजनितिक दोलोआव जगदान होनायखौ आं नुनो मोनदों। अब्ला बेफोरखौ नायहरोब्ला जानो हागौ BPF राजनितिक दोलोआ एसेब्लाबो साननो गोनां लुबैया जानानै सफैनो हागौ। अब्ला बिदि जायोब्ला निस्सय सरकार दानांगौआथ' असम्भब जाहैनो हागौ। दा बियो सम्भबबो जायाबो जानो हागौ। खालि आसा बुंनाय बादिनोल' जाहैनोबो हागौ। दा बे बेलायाव आं बेखिनिखौ बुङो एसे गोब्राबखौ आं नुहुरदों मानोना परस्परा मिला प्रितिया पार्टिनि सम्पर्कआ एसे फाराग जानायखौ आं नुदों। माखासे आइडिय'लजिनि बाथ्रा हमनानै लादो आंनि बाथ्राखौ आं एसे फोरमायनोसै। दिनै आङो जि बाथ्राखौ सिन्था खालामनानै आं बुंदोंमोन नाथाय आंजों जेबो सावरायालासिनो आंनाव जेबो सोंथिलु फिनालासिनो सोरबा सासेनि फंसे खोथाखौ खोनानानै आंखौ दिनैहाय बेबायदि एभयड खालामदों। दा नै बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामदों।
बेफोरो आं सानदों आंखौ जि खालामबाय गुबुनखौ बेबादि खालामनाया थिग नङा बे आइडियलजि नङा पार्टिनि खमसे खम एसेब्लाबो बुजिलायफिननायनि गेजेरजों जोङो फरासफोराव थालायनो थाखाय जोङो पार्टिखौ मजबुत खालामनो थाखाय जोङो माब्रैब्ला जोङो माने थांखिखौ जाफुंहोनो हायो माने गेजेराव आङो जिरायनानै थाथ'नाय बायदि जादों दा बे समावहाय आंखौ किसुमान जिथुनाखि आंनि मावनांगौनि हाबाफारि आङो बेवहाय माखासे मावनांगौ बादिनि हाबाफारि आगबागफोरखौ आङो दिनैहाय आखायाव लानानै खामानि मावनानै आं बे परिबेसखौ आङो लानाय जायाखिसैमोन गोसोआव सानबोदोंमोन खामानिखौ मोजाङै मोजांनो आरो बेबादिनो आङो हानायखिनि बे समाजनि आरो राजनितिक बेलायाव थानानै माबा मोनसे खामानि मावलांनायनि आंनियाव उद्दिस' गैया नङा दङ नाथाय सम आरो परिबेसा आंखौ बेबायदि खाबु होयोब्ला आङो एसे दलरै जिरायथ'नानै थानायावहाय दिनै फैयै फैयै आङो आंनि गोसोनि साननायजों आं मोनसे डिसिसनाव फैनाय जायो गोसोआ सानबोबाय थादों फैयै फैयै इसोराबो आंखौ निस्सय बेबायदि मोनसे साननायावहाय आंनो मोनसे राहा लामा दिन्थिनानै होनाय बायदि मोनसे नैबे आं परिबेसखौ मोननो हादों दा जेरै आङो सानबाय आंनि गोसोआव राजनितिक बेलायाव थानानै एसे खामानि मावलांबावनो नामा मावबावनो आंहा गोसो दंमोन नाथाय आङो सम परिबेसाव जेरैबायदि आङो थाथ'नायनि गेजेरजों फैयै फैयै आङो नैबे दानि जिथुनाखि इउ पि पि एल राजनितिक दोलो रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोननि माखासे जिथु आदर्श आइडियलजि प्रिन्सिपाल आं एसेब्लाबो आङो बिथांमोननि बे हाबा मावनायाव आंनि गोसोनिफ्राय एसे आंनि दृष्टिभंगिया गोजोननायखौ आं नुनो मोनदों आंनि गोसोआव गोजोननाय आं नुनो मोनदों बेनिखायनो आङो सानबाय बे समाव एसे समावनो आरोबाव आङो इउ पि पि एल राजनितिक बेलायाव थानानैनो आङो जि हायो एसे एनै जा रोङो जा हायो आं खामानि मावफालांनो थाखाय आङो बे डिसिसनखौ नाजावनानै लानाय जाबाय बेनिखायनो आङो दिनैहाय बे नैबे हाबाफारियाव दिनै नोंथांमोनहा नुनो मोनबाय गमामायैनो आङो इउ पि पि एल राजनितिक दोलोआव दिनैनिफ्राय आङो सासे इउ पि पि एल राजनितिक दोलोनि सासे साधारन कर्मि हिसाबैब्लाबो जा हायो मावलांनो थाखाय आं बे समाव बे समखौ आं नाजावना लानाय जादों आंनि